बुंनायजों दिनै माइफ्राय थांनाय दिनै जजलिस दैमारि बर' जों 3,000 बेसिबाय जों रायमाबिलियाव जों खख्लाय ओंखा बर' साइडफोरनि बर' जत' बर' सापर्ट बर'नि हामजां माबाय आनो बर' गोबां हामजां माबाय बर' आनो खख्लाय थायो आं दिनै आफोरनि बागै दिनै बर' बाय खालाम जत' मिलायनाय दिनै जे बुबाग्रा नि जे साख्लायमानि जों जत' दंफांलायनानै बागै हामनो बागै दिनै जत' रसा सायखांबाय आं दिनै दंफांना थायो दा ओंखाय दिनै जे दुर्गाबोथा जों जे फायस्लायमानि दिनै आबाद मावनानै थां दङ दिनै दुर्गा सारक जत' ओंखाय दुर्गा दिनै जत' बर' जों मावनानै जे दंमानि आबाद थांनाय दिनै 8 तारिख जे दिनै अमित शाह हम मिनिस्टार दिनै भाइ साबाय जागोन दिनै गायसा कनस्टिटिउसन इनस्टलेशननि बागै बकक सानाय बसामुखायनाय होननाय जे कक दिमानि बिजिंदै बे बसिनि जों बोजारा ब्रह्मथा वारियासराव जत' दंफांलायनो दिनै रसा सेक्टर जों दिनै रं बाय कालार बाय दं हमन दं थायो जों खालामनाय दिनै प्रग्राम नारुखा हामबाय जतन' যেটা শুনিও তো না যারা কন্ট্রোল খেতো আমার পুলিশ বলো चेयरमैन इंटरव्यू के साथ जाओ सभी सभी